हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय लोगोफोर दिनैहाय आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय नोंथांमोननि गेजेराव आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो भिडिअखौ जुदि नायनानै नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होबानो जाबाय आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैनानै चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो दा नै लोगोफोर अखा हालायबाय गोबाव सम हाहाङैनो थानानै अखा हायाखिसै दिनैहाय अखा हानायखाय नै दा ओरैनो थास्लायस्लाय मोनसे भिडिअ खालामसां होननानै भिडिअ खालामब्रबबाय दा जिरायनानै देहायाबो थिग नङा लोगोफोर एसे गगा गन्थं खोलाबनाय गारमा खोलाबनायजों एसे भुगिनानै दं देहाया दुंब्रुब्रु लोमजाहां माहां जानानै दं नालाय दा बेखायनो जिरायनानै थास्लायस्लाय आं मोनसे भिडिअ खालामसै होननानै गोसो जानानै भिडिअ मोनसे बानायब्रबबाय आरो नै दायो आङो बारान्दायावनो जिरायनानै दं बाहेरावबो ओंखारनो हाया अखा हागासिनो दङ दा जोंहा आंना हिन्जावा बाजाराव थांनानै फैबाय आं थांफानो हायाखिसै देहा उसुखखाय आङो गगा मोननाय गारमा जोनायजोंनो मोजां रोखोमबो रायज्लायनो हाया नालाय मेवहैयो दा बेखायनो आङो हिन्जावखौ थिनहरबाय बियो थांनानै मा लानानै फैखो ओमफ्राय ना लाबोदों नामाथाय दा बेखौनो मैथा बांगाल एसे दंमोन नालाय न'आव बे मैथा बांगालजों जानो होननानै दा मैथा बांगाल सायगासिनो दं आरो नै बिथिंजाय मैथा बांगाल नाजों जामारगोन ना ना लाना फैदों एसे दा बेजोंनो जासिगोन आरो हिरा बाजाराव दिनै सेनाव नांथारासै ना गैया हनै बाथोन जायो आरो नागिरि मानसि एसेल'फोरनि थाखाय माथो खालामनो आरो बेयावनो संनानै जानोसै ना बे मानैसोखौनो बाथोन देनोसै ओमफ्राय दा बाजाराव बायनानै लाबोदों नायनोसै नाया मा लाबोखो बियो नै बेवहाय नाया बेखौ लाबोबाय आरो बियो फुख्रिनि ना बायनानै लाबोबाय बेखौनो गोथाव संनानै जानोसै मैथा गोखैजोंसो जानो बिराद बरिया जागौमोन खिन्थु मैथा गोखैया एसे बिजौ लावथ'वाखै आरो दायो दा जाबा औ लस जागोन थारमाने दाख्लै दाबसे जायगायाव माने मैथा बांगालखौ आं फुदोंमोन नालाय दा बे फुनाय मैथा बांगाला ओरैनो मानो गारनो दस्रा मैगं फोदों आरो ओमफ्राय मैथा बांगालखौ फुनायखौ खौसे गायनानै दोनबाय दा बेफोरबो थांजोब्बाय नालाय दा बे थांनायखाय बेखौ मानो गारनो होननानै नै दा बिजौखौ खाबाय ना लाबोनानै जानोसै होननानै दोनदोंमोन दा बेखौनो नाया लाबोबाय नालाय दा बेखौ जानोसै आरो बेजों बरिया जानोसै ओमफ्राय नै बोथोरा लोगोफोर अखा हागासिनो गुरगेव गेव बियो दिनै एसे सानसे हागोन बे सम्भाबना दंसै नै अखा गोलैगासिनो दं एखे खोमसि फुंनिफ्रायनो खोमसि जानानै सोराङासै आरो दा अखा गोलैबाय रे माने दा दस्रामाबो हानायालाय नांगौ बिरादनो मानसिफोरनो अखाया खोथिया फोनायनि टाइम जाबाय दा हालेवनानै दोनजोबदों मानसिफ्रा खोथिया फोनो मोनाखै दै जायाखै दा हानाया बेबायदि हानायल'जों बोरै जानो एसे मोजाङै हायोब्ला मोजां जागौमोन सानसे हानैसो ज्रम ज्रम दै थालायलायनाय हाजायो आरो दुब्लिफ्रा रानखावजोब्बायमोन दा केनेलफ्राबो सेलायलायनाय नालाय केनेलजों दै फैयोमोन दा बेखौबो माने बयबो खोथिया फोनाय सम जानायखाय मालाय थेथा थेथि गाव गावनि दुब्लियाव सोनायखाय दा जोंनिथिं सफैथ'वासै आरो दा नै बेबायदि रेरे थेरेसो लोगोफोर आं दिनैहाय माने खामानि मावनानै आराम बै थाइजौखौसो खासि जालायनो नागिरदोंमोन आं बेयाव थाइजौ दं दै नै बे थाइजौ फिथाइखौसो आं खासि जालायलायनो नुदोंमोन बोथोरा मोजांबा बैथिंजाय बिराद मोजां आवजारा बिबार बारनानै दङ आवजार ना मा बिफां होनो बेयो फुर जाहाबलायनायनि पार्पल कालारनि बिराद साइस नुयो बे बिफाङा बे थाइजौजोंनो नांजाबनाय नै ओमफ्राय बे थाइजौखौनो खासि जानो नागिरदोंमोन आङो ओंखारदोंमोन बे लकेलनि खानायखौ फायखारिफ्रा बिदिनो बायस'ना लांनानै टाउनाव फानहैसिगोन ओमफ्राय जोंहा 20 थाखा मुथा
हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय लोगोफोर आरोबाव दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय नोंथांमोननि गेजेराव आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ नायनानै ओंखाम संग्रायाबो नै लांदाङावसो लोगोफोर जोंना बेवहायनो संनांगौ दा अखाया बारा हाबाबो दिगदार प्लास्टिकआ जिजोब्बाय माने एन्जरा अरफ्लंबाय नालाय बासा लालायलायनानै दा बेवहाय माने जिजोब्बाय जाला